हाय गिबियावनो आं बयखौबो खुलुमबाय आरो रंजालि दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय बयबो दमासि बोथोरखौ मोजां रंजादो आरो जों दमासि बोथोर होनोब्ला जों फिथा सौराय जानाय बेखौनो जों दमासि बोथोर होननानै जों सानना लायो आरो बैलागुर सावनाय दा बेफोरखौनो जों दमासि बोथोर होननानै बुंनाय जायो स' बिदिनो आं नोंथांमोनखौ आं देग्लायनि दमासि बोथोरखौ आं विश खालामबाय दमासि बोथोराव जों बयबो गामिनि मानसिफोरा बा टाउन सहरनि खौसे जयै रायलायलायनायनि गेजेरजों गामियाव माने बैलागुर जानाय लाहार फाहार खालामनाय जायो सावरायनानै बेहाय गामिनि गासैबो सुबुंफ्रा ज' थांनानै मोनसे न' बायदिसिना माइ जिगाबफोरजों बानायनानै फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो बा खुंनाय जायो नाथाय देग्लायनि बेलायाव एसे उसुबिदा जाबाय खारन कभिड-19 माने जोंनाव साग्लोबसारगासिनो दं दिनै बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बेनिफ्राय जों माने बारग'नो हायाखै देग्लाय बोसोराव माने बुहुत एडभान्स सिन्स कभिड-19 माने साग्लोबसारगासिनो दङ आरो बेबायदिनो बांगासिनो दं बे हिसाबै गभर्नमेन्टआ माखासे प्रट'कल बानायना होदों बे प्रट'कलखौ जों बयबो मानिनानै सोलिनांगोन बेबायदिनो गभर्नमेन्टफ्रा जाहाथे बे बेमारा जोंनि गेजेराव बांद्राय गोसारालासिनो मोनसे हिमिट्रि जायो बा बेमारखौ जोङो सामलायना लाखिनो हायो बे हिसाबै गभर्नमेन्टआ माखासे प्रट'कल जोंनो बानायना होदों बै प्रट'कलफोरखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन आरो बे गाइडलाइनफोरखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन बै प्रट'कलनि गाइडलाइनफोरखौ जों मानिनानै सोलिनांगोन अब्ला जों बेमारनिफ्राय जों रैखा जानो हागोन थिग बेबायदिनो दमासिखौ जों गोबां बोसोरनिफ्राय जों रंजाबोगासिनो दं बोसोरनै बोसोरथामसो जाबाय जों मोजाङै रंजानो हायाखै नाथाय फैबाय थानाय समाव जोङो बेमारफ्रा जुदि बे बुहुमनिफ्राय जुदि खमिलाङोबा बे बेमारा जुदि जाबाय थायाब्ला जों आरो बेनिफ्राय साबसिन हामसिनै जोङो रंजानो हागोन आसा खालामो नोंथांमोना गासिबो गभर्नमेन्टनि प्रट'कलनि गाइडलाइनखौ पालन खालामगोन आरो बेमारनिफ्राय जों गावखौनो बासायगोन आरो बयखौबो जों बासायनायाव बयखौबो जों बे बेमारनिफ्राय बारग'नो हानायाव जों सहाय आरो मदद खालामगोन आरो जों भेक्सिनेसन जुदि सोरबाफोर जुदि लायाखैबा जों भेक्सिनेसनखौ जों गासिबो लाजोबो अब्लानिफ्राय जों बेमारनिफ्राय जोङो रैखा जागोन थ' आं नोंथांमोननिफ्राय बेखौनो दमासिनि लोब्बा लाखिनानै आं गुसुं मेसेज होबाय नोंथांमोना दुखु दामोन नोंथांमोना साननाङा जे बयबो जों देग्लाय दमासि बोथोरखौ जों मोजाङै गाजा गोमजायै रंजानो हायाखै खिन्थु बेमारनि थाखायनो गभर्नमेन्टआ माखासे नियम खालामनो हाबाय थेवबो बै नियम मथे जोङो पालन खालामोब्ला जों गासैबो बेमारनिफ्राय रैखा जानो हागोन आरो जों माखासे जाथायफोरनिफ्रायबो जों बारग'नो हागोन थ' बेहाय लाखिबाय गोजोन्थों बयनिसिमबो हेपि दमासि बयबो मोजाङै रंजादो